তেওঁ নিজে তাৰমানে হত্যা কৰিছে নহ'লেতো এনেকৈ নহয় हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायना लाग्रा थाबाय आरो बुथेथे महरखौ लानानै आसा खालामो नोंथांमोना बे इसोरनियावनो मोजाङै दङ ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दङ लोगोफोर दिनै माने जेबो खानाय सानाय खानाखै आं बिराद आथुर लोगोफोर फुङावबाथाय बिराद आथुरानोसै आरोना खामानियानो सानफ्रामबो बेनो बे जोंनि खामानियालाय माथो बुंनो आरोना ओमफ्राय लोगोफोर दिनै आं सानसेनि गेजेराव मा ब्लग भिडिअ लाबोनो हायो नोंथांमोननि गेजेराव नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो रिकुवेस्ट खालामनाय थाबावो सोरबाफोर चेनेलावहाय हाबसननानै नायदोंब्ला प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय लोगोसे बेल आइकनखौबो दामना होलांबानो जाबाय लाइक कमेन्ट शेयार गालांबानो जाबाय ना मा होनो थौदो होमबा लोगोफोर भिडिअखौ स्टार्ट खालामलांसै लोगोफोर दायो नै सिदा सिदि माने संनायावसो ग्रोब आरोना आं दिनै माने मुलाजों अनला संगोन आरोना लोगोफोर बिराद माने गोबाव जाबायमोन मुलाजों अनला जायैया सम माने जानोबो लुगैखाङो आरोना लोगोफोर खारै ओंख्रिफोरखौ ओमफ्राय नै आङो मुलाखौ हाना लाबाय मुलाया माने न'निसो लोगोफोर बायनाय नङा ओमफ्राय नै अनखौबो देना लायखाबाय आं न' खाथियाव जाहाथ' दा जेबो दासान्दि उलार सलार आरो ग्रेन्डार मिथिंफोरनिबो माने माबा गैयाना लोगोफोर ओमफ्राय नै खारैखौबो सरना लाखाबाय आङो ओमफ्राय संहोलांबाय थानोसै दायो सारायाबो दुंबाय जाहा नै मोनबायबो लोगोफोर नै आं डाइरेक्टनो माने मोननायखौल' देखायबाय आरोना नोंथांमोननो संनायखौ आं देखायबाय थालायासै ओमफ्राय जि बरिया नुखाबाय आरोना मोदोमफ्रुनो मुला खिफि मोदोमलायबाय आरो लोगोफोर ओमफ्राय आङो माने दुन्दिया गोरलैखौ मुथासे होना हरबाय आरोना लोगोफोर न'आवनो माने दुन्दिया गोरलै दङ नालाय लोगोफोर ओमफ्राय नै जि मोदोमखाबाय आरोना मोनबायबो खारदै बाबदेरनो बरिया आंनि ओंख्रि दिनै लोगोफोर बिथिंजाय आरो लोगोफोर मटर आलु अलकबि लाब्रा संबाय आरोना दुन्दिया गोरलैजों मोदोमफ्रुनो ओमफ्राय अनलायाथ' मोनसे थाखाबाय नङा होमबा लोगोफोर अनलाजों मुला आरो अलकबिजों आलु मटर लाब्रा आरोना बिदिनोसै लोगोफोर मोनजायो बाराय नालाय मोननै मोनथामानोसै आरोना मानसिफोरासो जखायसेल' जानो हागौ अब्लाबो माने बेखौबो एवनो गोसो जायो आरोना लोगोफोर नै मोनबाय बिबो अनला खारैजों थेब्रे जाखांबाय आरोना लोगोफोर दिनैथ' आरो मिरामिससो नालाय लोगोफोर ओमफ्राय जाखां लोंखां आङो माने मैयाथ' सानसे माने मबाइलखौनो नायनो मोनखायासै नालाय जिहेथु मैया आलासियानो थांदोंमोन आङो बिमा बिफानि न'आव इनिफ्राय माने दिनैयो नायनाय लोगो लोगोनो माने मोनसे बिराद दुखुनांथाव खौरां आरोना ओमफ्राय दुखुनांथाव खौराङानो जाहैबाय लोगोफोर दाखालि जे आङो सासे हिन्जावसाखौहाय गोसथोनाया बुथारना गालांदो होननानै मोनसे भिडिअ लाबोदोंमोन ना नोंथांमोननि गेजेराव बियो जाहैबाय दायो जायबा गोसथोनाय सिख्ला बेखौथ' गाव बुथारबायानोखा आरो बै गोसथोनायनि सेंग्राया माने हारसिंनो बिमादैनि न'आव थांनानै थैहैदों आरोना ओमफ्राय बिराद दुखुनांथाव आरोना बेफोरबायसा माने मानो बिदि जालायनांगौ मानो बेफोरबायसा निजिनि गोसोखौ एसे हमथानो नाजानांगौ दानि उन्दै गथ'फोरा दानि उन्दै सेंग्रा सिख्लाफोरा निजिनि गोसोखौनो इसेबो माने दबथायनो हाया आरोना ओरैबायसा माने दुखुनांथाव खौरां आरोना लोगोफोर हिन्जावखौथ' गोसथोनाय सिख्लाखौथ' गावनो बुथारदों ना बुथाराखै जायखिजाया रावबो बिदि माने क्लियारिफिकेसन होनो हायासै आरोना लोगोफोर ओमफ्राय दायो फुल आपडेटखौ माने मोननो थाङासै बे सिख्लाखौ सोर बुथारदोंमोन आरो बे गोसथोनाय हौवाया मानो थैखो ओमफ्राय दायो थैनायावनो बयबो माने साननानै लाबाय आरोना बे गोसथोनाय हिन्जावखौ गावनो गोसथोनाय हौवायानो बुथारदों ओंखायनो दायो गावबो गावनि जिउखौ फोथैनानै लाबाय ओरैनानै बुहुत मानसियानो माने साननानै लाबाय आरोना रावबोथ' मिथियासै ना लोगोफोर गुदि बिजौआलागै मा जादोंमोन मा जायाखैमोन आरो माबोरै बेफोरबायसा थैलायलायनायनि लामायाव फैदों आरो मा जादोंमोन खायसे बुंदों आरोना फैसा थगायना जादों ओंखायनो बुथारदों मादों ओरै होननानै ओमफ्राय जियानो जादों लादै लोगोफोर फैसा थगायनानै जायाथों मानो बा माबा मोनसे जाया गेंग्रें गुंग्रें गोसथोलायनायनि बेलायावथ' अनेक गुंग्रें गुंग्रें जाखायो नङा होमबा लोगोफोर नांलाय खमलायलाय जाखायो अब्ला बेफोरबायसा माने फुथारलायनाय बा निजिनि जिउखौ दान होलायनाय बेफोरबायदि लामायाव थाङिया मोजां आरोना आरो आङो आसा खालामो बा रिकुवेस्ट खालामो उन्दै फंबाय बिनानावमोनखौ बेफोरबायसा माने गोसो थोलायनायनि बेलायाव बेफोरबायसा जिउ बावलायनाङा बा जिउ गारलायनाङा गोसोथोदो थोबाबो बिदिनो कन्ट्रल खालामलायनांगौ गाव गावनि रागाखौ बा गाव गावनि मा होनो रागा बा गाव गावनि माबाफोरखौ आरो दा टेनसनफोरखौ माने कन्ट्रल खालामनांगौ बेफोरबायसा माने जों अबथिरा जिउ गारनाङा बा बुथारलायनाङा आरोना बुथारलायनायाव लामायाव थांनाङा बेखौनो आं आसा खालामो ओमफ्राय दायो बिराद दुखु मोनो आरोना सासेनि लोगोआव सानै गाहाम माने जिउ गारनाय
बेसे दुखु खस्थ'यै माने बिमा बिफाया फेदेरनानै गेदेर गोलाव खालामो दिनै सा ससेयावनो जुदि गोसो थोलायनायनि बेलायावनो जुदि निजिनि बेसेन गोसा जिउखौ फोजोबनानै लायोब्ला होमबा जोंनि बिमा बिफानि गोसोनि दुखुखौ बा बिखाखौ गावनायखौ सोर बुजिनो नङा होमबा लोगोफोर जियानो जादोला माबोरै थैनाय आरो बहा थैदोंमोन नोंथांमोना नायनांबानो जाबाय एसे भिडिअखौ आङो एसे माने नोंथांमोननो होना होनोसै आरो नोंथांमोनाथ' मिथिखाबाय जानांगौ बयबो माने नुखाबाय जानांगौ ससियेल मिडियानि गेजेरजों बहुत मानसियानो माने माबादो होगासिनो दं आरोना फेसबुक बा इउटुबनि गेजेरजों जियानो जादोला लोगोफोर ओमफ्राय आंबो माने बेखौनो एसे माने शेयार खालामनो होननानै सानबाय आरोना মই তাৰমানে দুটা অলপ কম আছিল 1-2 মিনিটমান কম আছিল এই সময়ত মোৰ পেচাব লাগি পেলাই মই তাৰমানে পেচাব কৰিব আহিম বুলি টচ মাৰি দিলোঁ কিন্তু এই বাৰান্দাত দক্ষিণৰ বাৰান্দাত তেখেতে তাৰমানে কি হৈ আছে খৈৰা দি আছে কোন আছিল দেখা পালোঁ হা কোন আছিল এই মিজিং বড়ো মোৰ ভতিজা ল'ৰা তাৰপিছত আপুনি কি কৰিলে তাৰপিছত মই পুনৰ কি কৰিলোঁ মই তাৰমানে টচটো মাৰি পেলাই চাই মই পিছাই পেলাই আৰু পুনৰ তাৰমানে বিছনাত গ'লোঁ আৰু বহি থাকলোঁ আৰু সকলোকে মই ফোন কৰিলোঁ ফোন কৰি ৰাইজৰ মানে আহি পেলাই এতিয়া ছাৰকো মাতলাক চালে এতিয়া এইখিনি কামটো কৰি থৈছোঁ আৰক্ষী আহিছিল আমি একো গম পোৱা নাই আমি বিচাৰ কৰিহে আছিলোঁ আমি ৰাইজক লৈ পেলাই যিহেতু মই তেখেতৰ কিবা খুৰা আছিল তেওঁ আগতে কোনো দিনে দেখা নাই দেখা পালেতো আমি কিবা এটা কৰিলো হয় এই ঘটনাটো আমাৰ ভাল পোৱাই যিহেতু যিটো ছোৱালী ভাল পাইছিল তেখেতে এই ভাল পোৱাৰ মাজতে কিবা এটা হৈছে তেওঁলোকৰ তেওঁ নিজে তাৰমানে হত্যা কৰিছে নহ'লেতো এনেকৈ নহয় নিজে হত্যা কৰিছে